भुटानाव थानाय साद' एनडिबि बिथांमोनखौ भुटान सरकारा माने सिम्पेथेटिक ग्राउन्ड आरो पिस माने एकर्डनि मोनसे नायजता होनानै बिथांमोना माने बिना सर्तबाबो बिथांमोनखौ हगारनानै होबाय। दा नेपालाव सासे दङ आरो जोंहा जेलाव जिखिनि दङ मानगोनां रनजन दैमारि आरो माने जर्ज बर' बाखि जिखिनि टीम लोगोसेनो एनआईए केसाव सिबिआइआवथ' मोनसे थाबाय एनआईए केसाव दङ बिथांमोनखौ हगारनायनि थाखाय जिखिनि जों आर्जि होनांगौ भारत सरकारनो आसाम सरकारनो पलिटिकेलि बिखौ माबायदि बिबेचना खालामनानै लाबोनो हायो। गुबुन मोनसेया जाहैबाय जे आयेननि प्रक्रियाजों माने उकिलनि गेजेरजों बेयाव माने आर्गुमेन्ट होनायनि गेजेरजों माखासे जास्टिफिकेशन ग्राउन्डखौ नायनानै बिसोरखौ जों आयेननि माने गेजेरजोंबो दिहुनना लाबोनो हायो नामा। एप्र'चआ मोननैजोंबो पलिटिकेल आरो माने जुडिशियारि सिस्टेमजों। दा बेखायनो मिजिं थिदों जे जोंनि गेजेराव गोबां बिखौ लानानै दान्थे बिदान्थे जायो आर्गुमेन्ट होलायनाय जायो आरो क्रेडिट गेमाबो सोलिया नङा सोलियो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो क्रेडिट लानायनि खुनु बाथ्रा गैया जों मालाबाबो क्रेडिट लुबैयाखै निरबिच्छिन्न भाबै माने रिलेन्टलेसलि माने एकर्ड इमप्लिमेन्टेसन जेलाव थानाय केस उइथड्रयेल बेफोरखौ जोङो माने मावगासिनो दङ। गोबां इन्टारनेल खोथाफोर दङ जिखौ जोङो मेडियायाव बुंनो हाया खारन बे जातिनि सार्थनि बाथ्रा आरो इन्टारनेल एजेन्डाजों जों बिथांमोनखौ बख'नानै लाबोनाया जोंनि प्रायरिटि एजेन्डा आरो बेखायनो जों सानो जे आफादफोरा संजमनि गेजेरजों क्रेडिट गेमाव थांलायाबासिनो जोङो समाधाननि बा सलुसननि बाथ्राखौसो बांसिन इन्ट्रेस्ट होनांगौ अब्लानो जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि 100% जि मोनसे जोंनि सलुसनखौ जों मोनगोन होननानै जोंहा फोथायो।